माला गाबोन हाबायाव थांनो देलायनो फैदों जोंहा नै एगार'था 47 फैसायाव हागोनहाय मिथाइ जागुलायबाय नै जोंहा लायनो नै जोंना आसोला खानाय बानाय जादों मालाय दाबो हाया नै माबायदि जागोनथाय मोनामजानोनो हाबावला नै बेहा फाइनाल जाबाय गोलैलायलांसै देलायबावनोसै नै आरोबाव न'आवबो मावजि मोखां जादों मावजि मोखां आलौ नोंबो फुननो हा फुननो नामा मिनिदोंसो ओंखारबाय जोंहा नै
हाबा जानो थांफिनबावसै आरोबाव हिनजाव गोदान लागोआव थांनायानो थांनाय जानायानो जानाय हिनजावनाव जालाय हौवानाव जालाय हिनजावनाव जालाय हौवानाव जालाय माबा सिनेमानि बायदि नाथो दुआ मारा सोरखाय मारानैहाय नै एबारहाय आखलियाबो थांफानो मोनसिगोन बोरमायाबो थांफानो मोनसिगोन एबारहाय हाबायाव दा दावगासाबो थांबावगोन दावगास लायदों मालाय हिनजाव बायदि नै मालाय बेग लालायलायदों बेग गोदान दहायो उइंगारजों अट'जों थांदोंमोन दा बेटारि गारिजों थांसै नै जों नै मोनानि ओंखाम जानो फैबावबाय जानानै थांनोसै न'आव बेटारि गारिजोंसो फैबावदों जि आस्थे